मोनसे जोङो प्रेस मिट खुंदों। मैयासो जोङो जोंनि भेरगाव पलिटिकेल डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मुदैबारि, खैराबारि, भेरगाव गोबां जायगायावहाय जोंनि हेंथा हान्जा बिपिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां बाथ्रा जों बुंनाय नुदों। बे बाथ्राफोरा जोबोद अबजेकसनेबोल। बिथाङा बुंदों जे इउपिपिएलानो आबसु, आबसुआनो इउपिपिएल। बिथाङा मिथिया जे इउपिपिएला 2015 मायथाइयावसो जोनोम मोन्दों, बे आबसुआ 1967 मायथाइयावनो जोनोम मोन्दों। होमबा 1967 मायथाइयाव इउपिपिएल दंमोन नामा? गैया। 2015 मायथाइयाव इउडिपिएफ आरो बिपिपिएफ मोननै हान्जाजों ज' जानानै 5 आगष्ट 2015 मायथाइयाव दतमानि थुलुंगाफुरियाव इउपिपिएला जोनोम मोन्दों। बावहाय एबसुआनो इउपिपिएल आरो इउपिपिएलानो एबसु होननायनि खुनु बाथ्रा बेयाव थानो मोना। बिथाङा दिनै गोहो गोमानानै, पावारखौ खोमानानै, आगोलाव जिहेथु बिथाङा राजा बायदि जोंनि बड'लेण्डखौ खुंदोंमोन, दा राजानिफ्राय फोरजा जानांबायना, फोरजा जानांनायखाय बिथाङा हजम खालामनो हायाखै। ओरैनोबाबो बिथाङा जिहेथु गावखौ बड'लेण्डनि राजा होननानै सानो, गरिब न'खरनिफ्राय फैनानै सोरबा दैदेनगिरि जाफैबा बिथांमोनखौ बिथाङा हजम खालामनो हाया। दिनै बिथाङा प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव होननानै बुङो। प्रमद बर' बिथाङा जिहेथु मोनसे गरिब न'खरनिफ्राय फैदों, बिनि थाखायनो बोरै सिफ जाफैखो, आंनि मासिखौ बोरै लाफैनो हायाखै, हजम खालामनो हायाखै। दा नुलायबाय बियो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि, जायखौ जोंनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बजबनानै लादों, बिथांनि दैदेनगिरिखौ मानिदों आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिखौ जोंनि बर' फिसाफ्रासो बिथांखौ सायख'यो, साफ्रोमबो बर' फिसायानो बेखौ सायख'यो। दा साफ्रोमबो बर' फिसाया जिहेथु जोंनि दिपेन बर' बिथांखौ सायख'नानै आफादगिरि खालामबाय, जों बयबो बजबनानै लाबाय, खिन्थु बिथाङा बजबनानै लानो हायाखै। मानो होनबा दिपेन बर' बिथाङाबो सासे खुब गरिब न'खरनिफ्राय फैदों। नोंथांमोननि उदालगुरि जिल्लानि मोनसे गरिब न'खरनिफ्राय बिथाङा फैदों, जोबोद खस्थ' खालामनानै बिथाङा फरायदों। आं बिथांखौ पार्सनेलि मिथियो, बिथांमोननि न'आवबो थांबाय। जोबोद मोनसे दुखिया फरियालनिफ्राय फैनायनि थाखाय बिदा फंबाय गासैबो बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै फरायनानै दिनै साख्रि बाख्रि लानानै एसे लासैनो न'खरखौ साबस्रांहोनो हानायखाय आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जानायखाय बिथाङा राजा बायदि सानग्राखाय, गावखौ राजा सासे मानसि साननायखाय गरिब न'खरनि मानसिया बोरै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानो हायो बिदि होननानै बिथाङा दिपेन बर' आबसुनि प्रेसिडेन्टखौनो जुदि बर' फिसाया सिनायाबा होमबा सानदो गावखौ बेसेबां गिदिर राजा सानो बियो। जा गरिब न'खरनि थाखायनो बिथाङा सिनाया, दिपेन बर'ल' नङा, जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो गरिब दुखिया मानसिखौ बिथाङा सिनाया। खालि माहाजोन माहाजोन जायफोर गावखौ राजा बायदि सानो, गोबां गिदिर गिदिर अट्टालिकायाव थाग्राफोर बिथांमोनखौल' बिथाङा सिनायो। गिदिर गिदिर बिजनेसमेन, गिदिर गिदिर माहाजोन, गिदिर गिदिर राजा बायदि सानग्राफोर बिथांखौल' हाग्रामा महिलारिया सिनायो। जोंबायदि गरिब न'खरनि सेंग्राफोरखौ, दिपेन बर' बायदि गरिब न'खरनि सेंग्राखौ, जोंहा प्रमद बर' बिथांबायदि गरिब न'खरनि सासे सुबुंखौ बिथाङा सिनाया। आङो बिथांखौ दिनै चेलेन्ज खालामदों। बिथाङा बुंदों जे प्रमद बर' बिथाङा श्रीरामपुराव सिन्डिकेट खालामदों होननानै। बिथाङा मानो मिथिया जे 2017आवनो जिएसटि फैनायनि उनाव खुनु सारा भारतआवनो आरो इन्टार स्टेट गेटआनो गैला। दा गेटआनो गैलाबा नों बोरै सिन्डिकेट खालामनो? बिथाङा जिहेथु गाव सिन्डिकेट खालामबोदों 2003 मायथाइनिफ्राय 2017 मायथाइसिम जिएसटि जाजासिम, गुड्स एन्ड सार्भिसेस टेक्स जाजासिम बिथाङा गावनो खौथि खौथि थाखानि सिन्डिकेट खालामदों। दाउदैनि सिन्डिकेट, दाउनि सिन्डिकेट, अमानि सिन्डिकेट, मोसौनि सिन्डिकेट, दंफांनि सिन्डिकेट बिथाङा 2003 मायथाइनिफ्राय 2017 मायथाइसिम खालामनो हादों। मानो होनबा तखन इन्टार स्टेट चेक गेट दंमोन। आं गसाइगावनि मानसि, आं मिथिगौ, आं श्रीरामपुर खाथिनि मानसि, आं मिथिगौ। बिथाङा एकदम गावनि गुन्दा बाहिनिफोरखौ बाहायनानै इयुथ बिपिएफखौ आरो बिआरटिएफ केम्पनि मानसिखौ बाहायनानै श्रीरामपुर गेटआव खौथि खौथि थाखानि चेक गेट बानायदों आरो बे खौथि खौथि थाखाखौ बिथाङा लाबोनानै हाजार हाजार खौथिनि मालिक जानानै क'क्राझारनिफ्राय गुवाहाटिसिम, क'क्राझारनिफ्राय सिलिगुरिसिम बिथाङा हाजार हाजार बिगा हा बायदों। जोंनि क'क्राझाराव बयनिख्रुइबो देरसिन हटेला बिथांनि नामै, बयनिफ्राय देरसिन हस्पिटाला बिथांनि, जोंनि चिराङाव थानाय आसामनि बयनिख्रुइबो देरसिन रेजर्टआ बिथांनि, बाथौ खेराइ रेजर्टआ बिथांनि, आरो बिथाङा जेसेबां गिदिर गिदिर बिल्डिं लुदों क'क्राझाराव बिथांनिजों। गथिखे जों नोंथांमोना इन्टारेस्टेड बा क'क्राझाराव देखायहैनो हायो, मिडियाफ्रा सम दंबा जों लांनानै देखायहैनो हायो। दिनै बिथाङा गोहो गोमानानै, पावार खोमानानै एकदम आबुल थुबुल बखिदों, रोनावनाय बायदि जादों। गथिखे बिथाङा रोनावनाङा आरो बिथाङा धैर्य हमनांगौ, नङाबा मा जागोन, 10 तारिखआव जोंहा फ्राय 1 लाखसो मानसि उदालगुरियाव जोंहा मोनसे रेलि जागोन नैबे 10 तारिख एप्रिलाव। आरो मिटिंबो जागोन। बावहाय बिथाङा रोनावोबा माने आरो हमथानो हानाय नङा गावनि रोनावनायखौ, बेखायनो गोसोखौ हमथानो बिथांखौ खावलायदों। आबुल थाबुल दा बुंथों। खर'आव बिथाङा हायोबा बरफनि हेलमेट हमनांगौ, होमबा खर'आ थान्दा थागोन। एबसु आरो UPPL मोननैबो दोलोआ समानहै सरकार सालायबाय थादों होनना बुंदों। बे समावहाय गुबुन हारिनि जौगाथायखौ बे सरकारा नायनाय नङा होननानै बिथाङा बुंनाय, मा बुंगोन? जोङो बर'फ्रा आन्दलन खालामनानै 5000निबो बांसिन मुंख्लं जानानै बेंगुरा जानानै उखैहाब खस्थ' खालामनानै जोङो BTR खौ लाबोदों, काउन्सिलखौ लाबोदों। गथिखे बर'फ्रा एसे एनै बांसिन जे सुजुग सुबिदा मोननांगौ, बेहाय खुनु हारियानो बेवहाय बादा गैया। होमबालाय मा बुंनो नागिरो बिथाङालाय जे दिनैहाय जोंहा 40था सिटआव 30 सिटआनो जोंनि ST फोरनि थाखाय रिजार्भ होननानै मा बेखौ बे समान समान राननांगौ होननानै बुंनो नागिरदों नामा, ना खम लानांगौ होननानै बुंनो नागिरदों? बेखौ बुंदोंबा खुला खुलि बुंथों बिथाङा। जों बर'फ्रा थालांदों, बर'फ्रा गादब जानाय, नासय जानाय, सोबख' जानाय होननानै आन्दलन खालामदों। दिनैहाय 30 बोसोरनिबो बांसिन 40 बोसोरसो सम जों आन्दलन खालामबोनानै, 50 बोसोरसो आन्दलन खालामबोनानै बर'फ्रा एफा एनै बांसिन पलिटिकेलि जा, ससियेलि जा, इक'नमिकेलि जा जौगानांगौ होननायखौ साफ्रोमबो जनजाति जनगस्थिया बेहाय मानियो। नाथाय नोंथांमोना नुगोन जोंनि काउन्सिलनि दिनाव जोंनि BTR गभर्नमेन्टआ मोनफ्रोमबो जाथि जनगस्थिनि दिनैहाय EM दङ। दिनैहाय जोंहा बाङालि सम्प्रदायनि EM दङ, सावथाल सम्प्रदायनि जोंहा EM दङ, जोंहा एसामिस कमिउनिटिनि जोंहा दङ, सरनिया कसारिनि दङ, राभा जोंनि जनगस्थिनि जोंहा MCLA दङ। मोनफ्रोमबो जाथि जनगस्थिनि रिप्रेजेन्टेसना दिनै जोंनि UPPL सरकाराव जोंहा दङ। बिदि होननानै जोंहा जोंनि BTR ओनसोलाव, बड'लेण्ड ओनसोलाव ट्राइबेल माहारिया जे बांसिनै सुजुग सुबिदा मोननांगौ बेखौ डिनाय खालामनांगौ होननानै बिथाङा बुंनो नागिरदों नामा? बेथ' जोबोद बिथाङा जोंनि बर'फोरनि हेंथा बुंनाय जादोंना जायाखै? जोंनि ट्राइबेलफोरनि हेंथा बुंनाय जादोंना जायाखै? साफ्रोमबो ट्राइबेल माहारिया बेखौ माने जोगारनांगौ दा बेफोर बाथ्राखौ बुंनायनि थाखायनो।